हाय लोगोफोर, गिबियावनो खुलुमबाय। लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय गोसो गोथार जिउ मोदोम होनानै। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। दिनैनि भिडिअआ जागोन माबा माने जोङो जलफि हाननो नागिरदों आरोना। जलफि बिफाङा जा गोजौखा जोंहाना। ओमफ्राय हाननो हागोन ना हायाथाय, हानगोनल'सो आरोना। जोङो जलफिखौ जाया, माने आसारसो बानायगोन नालाय। ओमफ्राय आरो नै दा बेलासिबो जाबाय नालाय, बेलासिफोराव जलफि जानो एसेबां मोजां मोना नालाय। ओमफ्राय जलफि हाननायखौ भिडिअ बानायनो नागिरदों आरोना। आलासि दङ जोंहानाव खासे, दाखालि आलु गायफानाया आंजों बे दङ। ओमफ्राय बियो माने भिडिअआव नुजायानो, दा आङो लाखुमागोन र' एसे एसे। मा होनगोन, आलासिया दुगैयाखै, बिनिखायनो भिडिअआव नुजानो बादोनो। खिन्थु आंहा दुगैबायहाय। मा दिनै एसेबां साफा दुगैखादों आङो। दिनै फोरबोनिबो दिन नालाय। ओमफ्राय नै गामियाव फोरबो जादोंमोन नालाय, आर'ज जादोंमोन, बेयाव थांदोंमोन आङो। ओमफ्राय थांनानै फायखांबाय आरोना, जोब्बाय। ओमफ्राय दायो जोङो जलफि हाननोसै। जलफिखौबो हाननो हागोन ना हायाथाय। ओमफ्राय जलफि हाननायजों लोगोसे जोंहानि बारियावहाय, गय बारि गेजेर गेजेरावहाय माबा माबि मैगं गायनाय दङ आरोना, आइ गायजोबनाय गोजा। बेखौबो आङो एसे देखायलांसै। दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो गोसो फैदो। अब्लालाय लोगोफोर, आङो भिडिअखौ जोबोर मोजाङैनो जागायलांसै। सोर सोर नायगोन आखाइ दैखां। लोगोफोर, सोर सोर नायगोन? नों नायगोन ना नाया? हा? आं सेल्फिसो लागासिनो। एकदमबारे जोंहानि आलासिया एकदम गाव साफाय दोननानै एकदम हाखुमागासिनो। साफाया माथो आंनो हारसिंनो लानो हाया। फुल खावदो आंनो। नै आलासिया जोंहाना फुलबो लांगोननो, फुल एकदमबारे नामायगासिनो। दे दे, नामायना ला, नामायना ला। ओमफ्राय फैदो लोगोफोर, आं भिडिअखौ जागायलांसै। रायज्लायहोलां बाहोलां बे अनजिमायाबाथाय जावले जावले माखौबा रायज्लायनाङि बाथ्राखौनो रायज्लायनानै रायज्लायनानै भिडिअखौ जा गोलाव खालाम। एकदमबारे रायज्लायनो रोङाबा बारा रायज्लायखानाङा दे अनजि। एकदमबारे नोंखौ लोगोफोर, आं नोंसोरखौ रायाखै दे, गिनाङा। आं अनजिखौसो रायदों। फैदो, भिडिअखौ जागायलांसै आं। आं दरजा मारिनो ओइ दान्दाया दान्दा गोलाव नांगोन। बे दरजाखौ मारिबाय, सिखावफोरबो फैनो हागौ नालाय। नै जोङो दायो जलफि हाननायखौ जागायनोसै। जलफिखौ हाननो हागोन हायाथाय? र' गाखोनाया जायाखै, आं नायखाया। बेसेबांलाय बयबो हायखाला हायखालि जालांजोबदों। दे ओरै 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 लांदों। हाबा हाबा रां बोखांनो। ओरैबादि मा होनगोन जोङो, ओरैबादि बोलो खम मानसि। नै दान्दा गंसेखौनो सानै मानसि थिखांदों, खिन्थु दाबो हायाखै आरोना। मा होनगोन, र' र' र', ल' प्रेसार गोनां आरोना जोङो, ल' प्रेसार गोनां। आया मालाय खाथियाव आया माबा आखाया लाबोफिनसै गुदुं गुदुं थोलायलायाखैहाय। ओइ खनसेनियाबो बिदिनो जादों ना। थाथ'। नै जाबाय, बेयो जाबाय जलफि सिखाव, बेयो जाबाय जलफि सिखाव। नुवाखै, भिडिअ लादों, नुदोंना नुवाखै मिथिया। नै लोगोफोर, माने आङो बारियाव फैदों नालाय, ओमफ्रायो बिफां सायहा नालाय, बोरैबा खोमसि खोमला नुनानै आंखौ गोसोम गोसोम नुसोदो। बिनिखायनो आङो सान्दुङाव थालायलायना रायलायदो। नै जलफैया आंना, दे हानबाय था निखिता, हानबाय था। आङो जलफैखौ हाननो हासाबाय हानायालाय, बिफाङाथ' बिराद गोजौमोन, होनब्लाबो हाबाय आरोना। नै जों जलफै हानग्राफोरा बेखिनियानो। नै बेनो लांगोन आलासिया हर' मानसियालाय। जोंहानि आलासिया जि लाजिसुलिखा, नायलाय जि लाजिखायो लोगोफोर। आलासिया नमिता दैमारि, आंनि बिबोनां जायो, बिबोनां सिंगोलसो लोगोफोर, रावबो गैया बेहा। सोरबाफोर पस्ट खालि दङब्ला हरगोन आङो, नाम्बारबो दंखायो नांगौब्ला। बिराद मोजां लोगोफोर, सिंगोलसो, रावबो गैखाया। नांगौब्ला आंनाव बुंहर, हरगोन आङो। आंनाव कन्टेक्ट खालामबानो जाबाय नांगौबा। नै बे अनजि बिथाङा हैना फैगोन आं। ओमफ्राय जोंना जलफि हाननाया हानखांबाय। आंथ' बुंदोंमोन ना जलफिखौ हानगोनल'सो, ओमफ्राय जाया होननानै बुंदोंमोन। आं जाखाया लोगोफोर जलफिखौ, जानाया जागोन, दिनै जाया आरोना। दा बावैसो खाम जाखांदो आरो बिराद हाथाय खैले आंखौ जलफि जाब्लाथाय। दिनै जाथ'ला आरोना आं, मालाबा बिराद गोथाव जानानै देखायगोन, एकदम खुदै स्रा स्रा जालायनाय जाबाय। माने बेखौ आसारसो बानायगोन ना, आसारसो बानायगोन। नांगौना नांला? जाबायहाय। जाबाय। बथल गैया। गैया, होमबालाय लससो जागोन। दे खनसे देखायद' बेसेबां गेर हाननो हाखो। नै आं हानजोब्बाय बेसेबां बुरजा हानबाय नै आङो गोथावनो। नै लोगोफोर, जोंहा लाफा गायदों, लाफा गयनि गेजेर गेजेराव लाफा गायदों। ओमफ्राय नै बियो दुन्दिया, दुन्दिया फिसा फिसा जादों, दुन्दिया फिसा फिसा जादोंनो। ओमफ्राय नै बेफोरो दुन्दिया, दुन्दिया फानो दे जोंहा, सोरबाफोर बायनोब्ला बायना लांफै। नै एसे बुरजा जानो हायाना जोंहा। ओमफ्राय बियो मुला गुफुर, माबाया बे गोलाव गोलाव माबा मैदेर हाथाइ बायदि मुलाया बे आरोना बे। ओमफ्रायो देनां बायनानै लांफै दे लोगोफोर, जोंहानाव मेरला दङ नै। ओमफ्राय बेयाव माबा गायदों, ओंखारथ'वाखै। बेयावहाय आलु, आलु फिसा गायदों, आलु फिसा। नै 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 दायसे दायनै ओंखारहांबाय। नै आलु फिसा गायदों आरोना, आलु माबा जाग्रा, फ्राय जाग्रा, गथा गथा थुब थुब एवना जायो नङा, बेखौ गायदों बेयावहाय, माने मार्बल बायदि आलुआ। ओमफ्राय नै बेयावहाय मा गायदों? बेयाव माबा मा होनगोन, सामब्राम गुफुर, सामब्राम गुफुर। जोंना सामब्राम दाउखि होननानै बुङो, मालायफ्रा मा मा बुङो मिथिया, जिखि जाया सामब्राम गुफुर आरोना, सामब्राम गुफुर गायदों। आइदै, ओमफ्राय नै बै गयनि गेजेर गेजेर दंजोबो। बै आं बिथि थांथ'लायला, माबा दङ हाय, लुवार दङ, गिदिर गिदिर माबा दङ। बेयावहाय थास' दङ, ओइ नै थास'। ओमफ्रायो बिथिंजाय हालदै दङ। ओमफ्राय बेखिनियानो आरो। माने जोंहा बिदि गयनि गेजेर गेजेराव लांदां लांदां थायो नालाय, ओरैनो थास्लायस्लाय होननानै बिदि गेजेर गेजेराव मैगं थाइगं गायो आरोना। नै मैगं थाइगं, लाइ लाफा दाबा दाबा होनदों। ओमफ्राय बैथिंजाय हालदै, हाइजें बिदि गायनायफोरबो दङ। हाग्रा बारिथार, आं थांथ'लायला आरो बेफोरावहाय। मा देखायनाय जास्टिथाय? ओमफ्राय आङो बेफोरखौनो गोदाव सोराव थारैनो देखायनो लुबैबाय, बेनिखाय देखायदों आरो फा न' लोगोफोर। सोरहाबा लाफा बायबा बायनानै लांफै लोगोफोर, जोंहा लाफा फानो। ओमफ्राय आरो नै लाफाफोरा मेरला जाहांबाय, नै मेरला, बेयावल' नङा, बायथिबो दङ। ओमफ्राय बेयाव माबा गायदों लाइ, मैया दहायसो, दहाय फुङावसो गायदोंना बेखौ, नै बोरैबा जाजोबना दं बे लाइआ। माबा गांसेहैनो बिराद गिदिर गिदिर जायो नङा, बिराद गाराव गाराव गिदिर गिदिर। मा होनोथाय बिदि लाइखौ बे आरोना हो, मा होनगोन बै नै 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 बै थास'आ, बे थास' बिलाइ गुवार गुवार नुनाया बेसेबांसेबां गुवार जागोन आरोना बे लाइआ। नुबायना लोगोफोर, जोंहानि गय बारियाव मा मा दङ? ओमफ्राय खावना लांफैना दे लोगोफोर। जोंहा मा होनगोन, बारिया बैथिंजाय मा होनगोन, हेंग्रा होनाय गैया आरोना, हाबब्ला हाबनो हायो। नै लोगोफोर, जोंहा बेखौ फानो, बायनोबा बायना लांफै। आयु, गोरलैलायबाय खालामनाया। नै बेयो लेस्रा, लेस्रा नङा, बिन, बिन। लेस्रायालाय बैसोलाय बै गोजौआव थानायासो। इलाय बे अनजिया मिथिथारा हाया नुनानै बुंनाय बायदिथार। हाय जाबाय। जोंहानि बारिखौथ' आं देखायनानै फैबाय लोगोफोर। ओमफ्राय जलफाय हाननायखौबोथ' देखायखांबाय, ओरैनो देखायनो लुबैनानै देखायबाय आरोना। गाज्रि दा मोनसै होनदों। ओमफ्राय आङो भिडिअखौ फोजोबनोसै लोगोफोर। दाना जायफोरा आंनि भिडिअखौ नायबाय, नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। आरो नेक्स्टआव माहायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै दे लोगोफोर। बिदिब्ला दिनै भिडिअ एसेनोसै, बाय बाय।